खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सआव आं रमेन बर'। 5 सेप्तेम्बर खालारखालि लखिमपुर डिस्ट्रिक्ट कमिटि एबसु आरो लखिमपुर डिस्ट्रिक्ट बड' साहित्य सभानि बानजायनायाव लखिमपुर हालामनि सिङाव थानाय बगिनदि बर' साहित्य भवनाव 50 फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै मोनसे मेल खुंनाय जायो आरो बे मेलखौ सामलायो लखिमपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नलेन मुसाहारि बिथाङा। गोबाव समनिफ्रायनो बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा गोबाव बोसोर सोमावसारना बिटिआर रेकर्डनि गेजेरजों बर' बिजों आरो गुबुन ट्राइबेल रावफोरनि आलादा सामलाय बिफान मोननो हाबाय आरो बेनि डाइरेक्टर हिसाबै ममता होजायखौ सायख'नाय जाबाय। बे सेपारेट डाइरेक्टरेटखौ 5 सेप्तेम्बर खालारखालि 59थि फोरोंगिरि सानाव बेखेवनाय जाबाय। बेनि थाखाय लखिमपुर जिल्लानि मोनफ्रोमबो आफादा बरायो आरो मोनाबिलिनि 6:30 रिंगायाव आलारि बाथि सावनानै लखिमपुर जिल्ला एबसुआ बरायबावो। रादाबखौ दैथायहरदों बगिनदि लखिमपुरनिफ्राय कृपाचार्य ब्रह्म, मनरन्जन नार्जारि आरो सुराज स्वर्गियारि। इमप्लिमेन्टेसन जाबाय बहुत मोजां साराबो सासे बारग' फोरोंगिरिमोन बेयाव सिगाङो मा फेस खालामनो मोन्दोंमोन आरो दा मा जागोन बेनि सायाव फंनैसो फोरमायनो थाखाय सानखौ खालामो। साबायखर थाबाय जोंनि बर' माहारिनि गुबुन गुबुन गौथुमनि दैदेनगिरिफोर लोगोसे प्राइम 24 हेडलाइन्स पर्टेल निउसनि मावथि लोगोफोर। दिनै गोथार दिन 50 फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै जाबायदि गोलाव दिननिफ्राय नाजाबोनाय सेपारेट डिरेक्टर बर' रावनि थाखाय बेखौ मोननायनि मोनसे गोजोन सान दिनै बेखेवदों। जोंहा सोरखारि हिसाबै नै बेहायनो होदों অসম চৰকাৰ শিক্ষা বিভাগ সদ্য স্বাক্ষৰিত বড়ো চুক্তি অনুসৰি শিক্ষক দিৱসৰ পবিত্ৰ দিনত অসমৰ শিক্ষা বিভাগৰ নৱতম সংযোজন বড়ো মাধ্যম আৰু অন্যান্য জনজাতীয় ভাষা সঞ্চালকালয়ৰ শুভাৰম্ভ। साबायखर जोबोद गोजोननाय बाथ्रा जे जोंनिफ्राय बै बेखेवनायाव जाबायदि सेपारेट डिरेक्टरनि बेखेवनाय बेवहाय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांमोन सानैजों दं। सानो आङो बिथांमोननिफ्राय मोजां मेसेज मोनगोन। गाबोन समफोरनि गेजेराव बै मेसेजनिफ्राय जों मिथिनानै मोनगोन एसेबां सोरखारा जोंनि थाखाय एसेबां मोजां हाबा मावदों जाय जों बुंथ'नो हाया। थेवबो जोङो बरायदोंल'। जोंनि बेवहाय जिल्लानि गेजेराव बे बर' थुनलाइ भवन बेवहाय जाबायदि दिनै गोथार फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै जोंबो बेवहाय सेपारेट डिरेक्टरनि बेलायाव जों आगानसे होनो हानायनि थाखाय जोंनि गोसोआ गोजोनदों। 40 बोसोरनि सिगांनिफ्रायनो आं जेला गौथुमफोराव दङमोन, बर' थुनलाइ आफादाव दङमोन, दुलाराय बर' फरायसा आफादाव दङमोन। 40 बोसोरनि सिगांनिफ्रायनो नाजायै दिनै मोगथां महर मोनबाय, ब्रायनो मोगथां महर मोनबाय। जोंहा गोजोननाय दङ। नाथाय मोनसे खुद्रिनाया जोंनि लोगोआव थाबाय। जों सिगां सेपारेट डिरेक्टरेटखौ बर' रावनि थाखायल' नाजानाय जादोंमोन। बेवहाय सरकारा हितेश्वर शइकिया, तरुण गगৈ, प्रफुल्ल कुमार महन्तनि दिनावहाय जासिगासिनो थादों जों लायाखै। मानो होनबा आदार ट्राइबेल लेंगुवेजेस होननायानो जोंखौ जानानै होदों आरो बड' लेंगुवेज उइथ आदार ट्राइबेल लेंगुवेजेस। नाथाय दिनै नुनो मोनबाय बर' मिडियाम होननानै बुंदों, बर' बिजों होननानै बुंदों। बेवहाय जोंहा गोजोननाय गैया। थेवबो जोङो मावनानै नायग्रोनि सेपारेट डिरेक्टरखौ मावग्रोनाय। आरो मोनसे बाथ्राखौ सानगासिनो दङ जे बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा गोरोन्थि साननो नाङा जे बेखौ जोङो जोंनि बिटिआरावल' बाहायगोन। बिटिआरनि बायजोआव थानाय जोंनि बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि गेजेराव थानाय दा बावैसो दाजानाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल, बेवहाय थानाय रायजोफ्राबो जोबोद मोजां लामाखौ मोनदों, मोजां हाबा मावलांदों। गुबुन मिरुनि गौथुमफोरजों लोब्बाबो दङ। जों दुलाराय बर' माहारिनि मोजांनि थाखाय रावनिफ्राय हमनानै थुनलाइनिफ्राय हमनानै दुलाराय बर' माहारिया गोजौ थाखोआव दावखोनायनि थाखाय जोङो गरन्थ लादों। दिनै बर' रावा जोंनि हादोरारि संबिजिरनि
90 फारियाव सहैनायनि लोगो लोगो जोंहा आरो सा सानजा जोंनि भारतनि सा सानजा जेसेबां बुहुम फरायसालि दङ इउनिभारसिटि दङ गासैयावबो बर' MIL खौ गनायनानै लादों बेवहाय जोंहा गोजोननाय दङ बोसोरब्रैनि सिगां डिब्रुगड़ बुहुम फरायसालियावबो जोङो बर' रावखौ गनायथि मोनदों जोंनिफ्राय जोंनि लखिमपुर जिल्लानिफ्रायबो मैखोम जोंहा बिहोमा दङ होननानै जोंनिफ्राय बुंनो सानो आरो साबायखर थाबाय दिनै बे गोथार फोरोंगिरि सानावहाय जोंनि जाबायदि सेपारेट डिरेक्टरनि जाबायदि मोनथायनि जाबायदि बरायनाय जोंबो जिल्लानिफ्राय गुबुन गुबुन गौथुमा ज' जाज्लायनानै बरायदों बे हाबाफारियाव गोजोननाय थाबाय साबायखर आरो दावगालाङो आरो जाथिनि बायदि मोजाङै खामानि मावनो हायो आरो जों बेबायदिनो गोदोनिफ्राय मोनफ्रोमबो आफादनि गासैबो मावखौ बिथांमोना नाजाबोनानै बे दिनै सेपारेट डाइरेक्टरेटखौ मोनफुंनो हादों आरोखि बेयाव आंहाबो दिनै जोबोद रोजा साबायखर बावनानै आंबो गोसो सिंनिफ्राय गोजोनैनो आं फरायनानै लादों आंनि सेपारेट डाइरेक्टरनि सायाव सारा मा फोरमायनो सानो लखिमपुर डिस्ट्रिक्ट फ्रम 24 हेडलाइन्सनि रिपर्टार्स नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिबाय बे समाव आङो लखिमपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि हिसाबै दिनैनि बे डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि गोथार जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बे टिचार्स जोंनि डे एबा फोरोंगिरि साननि बे गोथार हाबाफारियाव जोंनि जे सेपारेट डाइरेक्टरेट फर बड' मिडियाम एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेजेसनि जे डाइरेक्टरेटनि दिनै इन'ग्रेसन जादों बे इन'ग्रेसननि थाखाय जोङो साबायखर जासिबाय आरो बियो बर' हारिनि थाखाय मोनसे गोदोनिफ्राय नांबाय थानाय मोनसे डिमान्डमोन आरो डिमान्डनि थाखाय दिनै बे गोथार दिनाव जे इन'ग्रेसन जानाया जोंनि थाखाय खोब बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान दा बेनिखायनो जों जेब्लाबो बरायो आरो जों बर' हारिनि मोजांनि थाखाय जाय सरकारा जोंखौ खामानि मावगोन बा जोंनि थाखाय खामानि मावदों बे सरकारखौ जों जेब्लाबो बाख्नायो बे समाव BJP सरकारनि मानगोनां चिफ मिनिस्टार सर्बानन्द सोनोवाल लोगोसे हेमन्त बिश्व शर्मा जे सोलोंथाइ मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ गोसो गोरबोजों साबायखर जासिबाय आरो बे दिनै बे गोथार हाबाफारि एबा BTRनि गोरोबथा बायदियै दिनै सेपारेट डाइरेक्टरेट बा बर'फोरनि जि डाइरेक्टरेटनि जि गोथार हाबाफारि दिनै गायसनदों बियो इयुनाव बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावनाय जाथों आरो बिथांमोना जोंनि हारिनि थाखाय खामानि मावलांथों बेखौ आङो खावलायबाय गिबियावनो नोंथांमोनसिम साबायखर बावबाय दिनै 5 सेप्तेम्बर डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोम सान आरो बे सानखौ दुलाराय भारतबर्षआव फोरोंगिरि सान हिसाबै फालिदों आरो बे गोथार सानावनो दिनै जोङो ज' जानानै गुबुन मोनसे गोजोनथाव खौरांखौ लानानै दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे लखिमपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा जथायै जों मोनसे बरायनाय हाबाफारि आखायाव लादोंमोन नोंथाङा सोंबाय दिनैनि 5 सेप्तेम्बर साना जोबोद गोथार फोरोंगिरि सान बे सानाव जों गोजोनथावसिन जादोंबा आरो बे दाखालिसो सानब्रै जालांनाय जिथु आसामनि एसेम्बलिमोन केबिनेट एसेम्बलिमोन बेयाव बिथांमोना बिल लाबोनानै बर' सोलोंथाइनि थाखाय बर' बिजोंनि सोलोंथाइनि थाखाय आलादा मोनसे बिथोनखौ बिथांमोना गायसनबाय दा बे गायसननायखौ दिनै 5 सेप्तेम्बराव दिनैनि बे गोथार सानाव फोरोंगिरि सानाव दिनै आसाम गभर्नमेन्टआ गुवाहाटियाव बर'नि संगठनफोरजों जथायै बेखौ दिनै इन'ग्रेसन खालामबाय बेबायदि मोनसे आसाम सरकारनि बे हाबाफारिया जोबोद बरायथाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद जिल्ला हिसाबै जों बेखौ बरायदों आरो बेनिखायनो दिनै जोङो गोरोंसाफोरजों जथायै बे हाबाफारिखौ लानानै जोङो सावरायलायदों बयबो गोसोनि साननाय हनायफोरखौ फोरमायलायदों आरो बेखौ जोङो फैबाय थानाय जिथु जोंनि
आसाम नाङैनो बर' बिजोंनि जा सोलोंथाइनि जेंना सोलिगासिनो दङ फोरोंगिरि आंखालनिफ्राय हमनानै फरायसा खमायलांनाय फोरोंगिरि खमायलांनाय बे गासैबो जेंनाफोरखौ जोङो दिनैनिफ्राय आलादा बिथिंफोरनि गेजेरजों मोनफा उनाव मोनफा मावफुंलांनो हागोन एबा जोंनि गोबां दिननि जेंनाफोरखौ जाहाथे जों सुस्रांलांनो हागोन जों बेखौ आसा फारियो गोजोननाय थाबाय नोंथांसिम। प्रेजेन्टेसन जाबाय बहुद मोजां साराबो सासे बारग' फोरोंगिरिमोन बेयाव सिगां मा फेस खालामनांगौमोन आरो दा मा जागोन बेनि सायाव फंनैसो फोरमायनो थाखाय सारखौ खावलायो। साबायखर थाबाय जोंनि बर' माहारिनि गुबुन गुबुन गौथुमनि दैदेनगिरिफोर लोगोसे प्राइम 24 हेडलाइन्स पर्टेल निउसनि मावथि लोगोफोर दिनै गोथार दिन 5 कोटि फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै जाबायदि गोलाव दिननिफ्राय नाजाबोनाय सेपारेट डिरेक्टर बर' रावनि थाखाय बेखौ मोननायनि मोनसे गोजोन सान दिनै बेखेवदों। जोंहा सोरखारि हिसाबै नै बेहायनो होदों অসম চৰকাৰ শিক্ষা বিভাগ সদ্য স্বাক্ষৰিত বড়ো চুক্তি অনুসৰি শিক্ষক দিৱসৰ পবিত্ৰ দিনত অসমৰ শিক্ষা বিভাগৰ নৱতম সংযোজন বড়ো মাধ্যম আৰু অন্যান্য জনজাতীয় ভাষা সঞ্চালকালয়ৰ শুভাৰম্ভ। साबायखर जोबोद गोजोननाय बाथ्रा जे जोंनिफ्राय बै बेखेवनायाव जाबायदि सेपारेट डिरेक्टरनि बेखेवनाय बेवहाय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांमोन सानैजों दं। सानो आङो बिथांमोननिफ्राय मोजां मेसेज मोनगोन। गाबोन समफोरनि गेजेराव बै मेसेजनिफ्राय जों मिथिनानै मोनगोन बेसेबां सोरखारा जोंनि थाखाय बेसेबां मोजां हाबा मावदों। दायो जों बुंथ'नो हाया थेवबो जोङो बरायदोंल'। जोंनि बेवहाय जिल्लानि गेजेराव बे बर' थुनलाइ भवन बेवहाय जाबायदि दिनै गोथार फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै जोंबो बेवहाय सेपारेट डिरेक्टरनि बेलायाव जों आगानसे होनो हानायनि थाखाय जोंनि गोसोआ गोजोनदों। दायो जोंहा बे बेलायावनो आफादा सोलिगासिनो दङ। आं सानो गोजाम मावथि हिसाबै दासिमबो आङो मावथि जानो लुबैयो जे मिथिनानै मोनबाय 40 बोसोरनि सिगांनिफ्रायनो आं जेला गौथुमफोराव दङमोन बर' थुनलाइ आफादाव दङमोन दुलाराय बर' फरायसा आफादाव दङमोन 40 बोसोरनि सिगांनिफ्रायनो नाजायै दिनै मोगथां महर मोनबाय फ्रायनो मोगथां महर मोनबाय। जोंहा गोजोननाय दङ। नाथाय मोनसे खुद्रिनाया जोंनि लोगोआव थाबाय। जों सिगां सेपारेट डिरेक्टरेटखौ बर' रावनि थाखायल' नाजानाय जादोंमोन। बेवहाय सरकारा हितेश्वर शइकिया तरुण गगৈ प्रफुल्ल कुमार महन्तनि दिनावहाय जासिगासिनो थादों जों लायाखै। मानो होनबा आदार ट्राइबेल लेंगुवेजेस होननायानो जोंखौ जानानै होदों आरो बड' लेंगुवेज उइथ आदार ट्राइबेल लेंगुवेजेस। नाथाय दिनै नुनो मोनबाय बर' मिडियाम होननानै बुंदों बर' बिजों होननानै बुंदों। बेवहाय जोंहा गोजोननाय गैया थेवबो जोङो मावनो नागिरनि सेपारेट डिरेक्टरखौ मावनो। आरो मोनसे बाथ्राखौ सानगासिनो दङ जे बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा गोरोन्थि साननो नाङा जे बेखौ जोङो जोंनि बिटिआरावल' बाहायगोन। बिटिआरनि बायजोआव थानाय जोंनि बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि गेजेराव थानाय दा बावैसो दाजानाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बेवहाय थानाय रायजोफ्राबो जोबोद मोजां लामाखौ मोनदों मोजां हाबा मावलांदों। गुबुन मिरुनि गौथुमफोरजों लोब्बाबो दङ। जोंनि दुलाराय बर' माहारिनि मोजांनि थाखाय रावनिफ्राय हमनानै थुनलाइनिफ्राय हमनानै दुलाराय बर' माहारिया गोजौ थाखोआव दावखोनायनि थाखाय जोङो गरन्थ लादों। दिनै बर' रावा जोंनि हादोरारि संबिजिरनि 90 फारियाव सौहैनायनि लोगो लोगो जोंहा आरो सा सानजा जोंनि भारतनि सा सानजा जेसेबां बुहुम फरायसालि दङ इउनिभारसिटि दङ गासैयावबो बर' MIL-खौ गनायनानै लादों। बेवहाय जोंहा गोजोननाय दङ। बोसोरब्रैनि सिगां डिब्रुगड़ बुहुम फरायसालियावबो जोङो बर' रावखौ गनायथि मोनदों। जोंनिफ्राय जोंनि लखिमपुर जिल्लानिफ्रायबो मैखोम जोंहा बिहोमा दङ होननानै
जोंनिफ्राय बुंनो सानो आरो साबायखर थाबाय दिनै बे गोथार फोरोंगिरि सानावहाय जोंनि जाबायदि सेपारेट डिरेक्टरनि जाबायदि मोनथायनि जाबायदि बरायनाय जोंबो जिल्लानिफ्राय गुबुन गुबुन गौथुमा ज' जाज्लायनानै बरायगोन बे हाबाफारि गोजोननाय थाबाय साबायखर खुलुमबाय लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसाफोरनि जानानै आङो प्राइम 24 हेडलाइन बर' रादाबसिम आंनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय बे मोनाबिलि समाव दिनै जोङो आलारि बाथि सावनाय मोनसे हाबाफारि लादों जोङो बरायनाय हाबाफारि लादों बरायनाया बेनो थांनाय 31 आगस्टनिफ्राय जानाय आसाम एसेम्ब्लियाव आसाम सरकारा मोनसे बिल पास खालामदों बेनो जाहैबाय जोंनि बर'फोरनि गोबाव दिननि दाबि मोनसे आलादा बिथोनखौगिरि सेपारेट डाइरेक्टर जायखौ होननानै बुंनाय जायो दा बे सेपारेट डाइरेक्टरखौ बिथांमोना दिनै जोङो दाफुंनानै होबाय आरो बे दाफुंना होनाय हाबाफारिखौ दिनै आसाम सरकारा मोनसे हाबाफारिनि गेजेरजों गुवाहाटीयाव इन'ग्रेसनबो खालामबाय मुसुमा डक्टर ममता जायखौ बेनि गाहाय बिथोनगिरि हिसाबै होनानै दिनै बिथांमोना बे मावख'खौ बेखेवबाय अब्ला बेयो दिनैनिफ्राय खामानि मावलांसिगोन दा बेयाव जोंहा बेनिखायनो जों बे हाबाफारिखौ बरायनाय जादों जों मिथिगौ बे समाव जोंनि गासै आसाम नाङैनो बर' बिजोंनि सोलोंथाइफोरा मोनसे गाज्रि अलखदाव दङ मोनसे जेंनायाव दङ जेरै फोरोंगिरि खमायलांनायनिफ्राय हमनानै फरायसाफोराबो खमायलांगासिनो दङ आरो जोंनि माखासे फरायसालिफोरा गुदि फरायसालिनिफ्राय हमनानै गेजेर फरायसालिफोरा दाजाबजादों गुबुन फरायसालिफोराव दा बेबायदि हाबाफारिफोरा जागासिनो दङमोन दा बेफोरबायदि माखासे जेंनाफोरखौ लानानै दिनै बर' बिजोङा जुजिगासिनो थानाय समाव जोंनो आलादा मोनसे बर'नि थाखाय बिथोनखगिरि मोनसे दानानै होनाया बे समाव जों जोबोद गोजोननाय मोनदों हयथ' बे आफादनि गेजेरजों बे बिथोनखगिरिनि गेजेरजों जोङो माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन जेंनाया गोबां दङ जोंहा जेरै थि समाव जोङो दिनै फरायसाफोरखौ बिजाबनि आंखाल जायो माब्लाबा जोंनि बर' बिजोंनि माखासे कुइसन पेपाराव भुल फैयो माब्लाबा आनजादफोराव बिदिनो सम सुजुगफोरा एज ए हल गुबुन मिडियामनिफोरजों गोरोबनाय जाया दा बेबायदि माखासे अलखदनि थाखाय जोंनि बर' बिजोंनि फरायसाफोरा हयथ' माखासे साइडआव गोग्लैसोनानै दंमोन दा बेनिनो जोङो बर' बिजोंखौ जुदि आलादायै जोङो गावनो नायनानै गावनो सालायनो हायो सामलायनो हायो अब्ला बेखौ जोङो मोनसे राफोद अबस्थायाव दानानै लानो हागोन आरो बेनि गेजेरजों जोङो जोंनि बर'फोरनि राव हारिमु आरो थुनलाइया अरायबो थांनानै थानो हागोन होननानै जों आसा खालामनाय जादों बेनिखायनो दिनै जोङो बे समाव मोनाबिलिनि बे समाव दिनै जोङो फोरोंगिरि सानाव बे गोथार सानाव जोङो गोरोंसाफोरजों सावरायनायनि उनाव दिनै 5 रिंगायाव जोङो बे आलारि बाथि सावनाय हाबाफारिखौ लाबाय लोगोसेनो जोबनायाव आङो आसामनि गिबि मन्थ्रि श्री सर्बानन्द सन'वाल आरो सोलोंथाइ आरो रांखान्थि बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय आरो दुलाराय बर' फरायसा आफाद लखिमपुर जिल्लानि जानानै आं गोसो गोरबोजों बरायबाय गोजोन्थों टिचार डेनि गोजोनै हामलायनाय थाबाय जितु साराथ' मिथिखायो दिनै बड' सेपारेट डाइरेक्टरखौ जोङो वेलकाम खालामदो बे वेलकाम खालामनायाव साराबो सासे बर' मिडियाम प्राइमारि बर' मिडियामनि जेनेरेल सेक्रेटारि बेयाव सारखौबो फंनैसो मायाव सिगां मा फेस खालामना फैदोंमोन आरो दा बेखौ मोनखांनानै बोरै मोजां जागोन बेनि सायाव फंनैसो बिबुंथि लाखिनो फंनैसो खुलुमबाय आं मुस्रि अबिराम बसुमतारी लखिमपुर जिल्ला बर' मिडियाम प्राइमारि टिचार एस'सियेसननि आं नेहाथारि आरो आं आवगायबो लखिमपुर जिल्ला बर' साहित्य सभानि नेहाथारि बिबानाव दंमोन आरो बिनि आवगायबो आङो लखिमपुर प्राइमारि बर' साहित्य सभानि नेहाथारि बिबानाव दंमोन जोङो गोबां समनिफ्रायनो बे डिमान्डखौ जों खालामबोगासिनो दंमोन जे जोङो जोंनि बर'फोरनि थाखाय जोंनो सेपारेट डिरेक्टर नांगौ बे बर' मिडियामनि थाखाय सेपारेट डिरेक्टर बिनायाव दा फैयै फैयै सरकारा बुंदोंमोन दि ट्राइबेलनि थाखाय सेपारेट डिरेक्टर होगोन होननानै आरो बे खामानिया दायो बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों जाफुंबाय बेनि थाखाय आं दिनैनि बे फोरोंगिरि सानाव जोबोर गोजोननाय मोनबाय दिनैनि बे फोरोंगिरि सानाव बे मेसेजखौ मोननानै
आरो आं जोबोद मोजां मोनबाय आरो वेलकाम खालामबाय आरो बरायबाय दायो जोंनि जेंना जेंसिफोरखौ जोङो सुस्रांनो खाबु मोनगोन गोजोन्थों। बर' मिडियाम जौगानो थाखाय मा बुंनो सानदों? गोजोननाय थाबाय ओरैनोदि लखिमपुर जिल्लानिफ्राय मोनफैनो हानाय रादाब बुथुमग्रा बिनाराम ब्रह्म बिथांनिसिम गिबियावनो रोजा साबायखर बावहरबाय। दिनै 5 सेप्टेम्बर टिचार्स डे फालिनायजों लोगोसे जोंनि लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय गासिबो आफादफ्रा खौसे जानानै दिनै गोदोनिफ्रायनो दाबि दावानि गेजेरजों बर' सोलोंथाइनि सेपारेट डाइरेक्टरेट मोननो लुबैनाय हास्थायनाया दिनै एसेबाबो जाफुंबाय। बारा गोजोननाय गैयाब्लाबो जों बेखौनो दिनै गोजोननानै लाबाय आरो जोङो दिनै बेखौ मोननानै गोदोनिफ्राय दुखु जाल्लायाव गोग्लैनानै थानानै जों दिनै मोनफुंनानै गासिबो रायजो राजाया जे एसेबाबो गोजोन जासिगोन। सोलोंथाइनि बेलायाव जाखिनि थासारियाव गोग्लैनानै दंमोन, दुखु जारलाजों सहायनानै दंमोन, दिनै एसेब्लाबो मोजां जालांगोन सोलोंथाइनि बेलायाव। बर' बिजोंजों बयखौबो दिनैनि गेजेरजों आंनिफ्राय खावलायनाय थाबाय। दिनैयो गिबियावनो नोंथांमोनसिम साबायखर बावबाय। दिनै 5 सेप्टेम्बर डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोम सान आरो बे सानखौ दुलाराय भारतबर्षआव फोरोंगिरि सान हिसाबै फालिदों आरो बे गोथार सानावनो दिनै जोङो ज' जानानै गुबुन मोनसे गोजोनथाव खौरांखौ लानानै दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे लखिमपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा जथायै मोनसे बरायनाय हाबाफारि आखायाव लानांगौ। नोंथाङा सोंबाय दिनैनि 5 सेप्टेम्बर साना जोबोद गोथार फोरोंगिरि सान। बे सानाव जोंनि गोजोनथावसिन रादाबा आरोबाव बे दाखालिसो सानब्रै जालांनाय जिथु आसामनि एसेम्बलि केबिनेट एसेम्बलि बेयाव बिथांमोना बिल लाबोनानै बर' सोलोंथाइनि थाखाय, बर' बिजोंनि सोलोंथाइनि थाखाय आलादा मोनसे बिथोनखौ बिथांमोना गायसनबाय। दा बे गायसननायखौ दिनै 5 सेप्टेम्बराव दिनैनि बे गोथार सानाव फोरोंगिरि सानाव दिनै आसाम गभर्नमेन्टआ गुवाहाटियाव बर'नि संगठनफोरजों जथायै बेखौ दिनै इन'ग्रेसन खालामनाय। बेबायदि मोनसे आसाम सरकारनि बे हाबाफारिया जोबोद बरायथाव। जोंनि दुलाराय बर' फरायसाफोर जिल्ला सोरखारा बेखौ बरायदों आरो बेनिखायनो दिनै जों गोरोंसाफोरजों जथायै बे हाबाफारिखौ लानानै जोङो सावरायलायदों, बयबो गोसोनि साननाय हनायफोरखौ फोरमायलायदों आरो बेखौ जोङो फैबाय थानाय जिथु जोंनि आसाम नाङैनो बर' बिजोंनि जा सोलोंथाइनि जेंना सोलिगासिनो दङ, फोरोंगिरि आंखालनिफ्राय हमनानै फरायसा खमायलांनाय, फोरोंगिरि खमायलांनाय, बे गासैबो जेंनाफोरखौ जोङो दिनैनिफ्राय आलादा बिथोनखौनि गेजेरजों जों मोनफा उनाव मोनफा मावफुंलांनो हागोन एबा जोंनि गोबां दिननि जेंनाफोरखौ जाहाथे जों सुस्रांलांनो हागोन जों बेखौ आसा फारियो। टिचार्स डे आरो बेजों लोगोसे सेपारेट डाइरेक्टर दिनै बे माने खुंजादोंमोन आरो बेजों लोगोसे हमनानै ला सेपारेट डाइरेक्टरनि खामानिया मा आयदायाव मा? साबायखर थाबाय। प्राइम 24 लाइन रिपर्टार ग्रुप नोंथांमोननि साबायखर थाबाय। दिनै नोंथांमोननि सोंलुआव जों बेखौनो फिननो हागोन जे दिनै 5/19 फोरोंगिरि सान डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दिनै बे गोथार आफादखौ जों खुंदों। लखिमपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद, लोगोसे बर' फरायसा खौसे आफाद, एबसु, आबु, इउबिपिअ बे आरो बायदि गौथुमा ज' जानानै दिनै आफादखौ खुंदों बर' साहित्य सभा भवनाव लखिमपुर जिल्लानि हेड अफिसाव। बेवहाय दिनै मोननै जोङो जिहेतु प्रग्राम धरक डक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण जोनोम सानखौ जों फालिदों, लोगोसे स्टेट गभर्नमेन्टआ जोंनो आजि 45 बोसोर आगोलनिफ्रायनो दाबि दावा खालामबोनाय जा सेपारेट डिरेक्टर बर' एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेज। गिबियावथ' बर' लेंगुवेजनि थाखायसो जोंनि बर' साहित्य सभा एबसु बे आफादा डिमान्ड खालामबोदोंमोन, खिन्थु सरकारा जोंखौ आन्दायबाय थायो, सिबाय थायो, जोंनि बर'फोरखौ गादबनो सानबाय थायो।
जे बे बर' सेपारेट डिरेक्टरखौ होनो अनगायै बिथांमोना बर' एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेजेस बे सेपारेट डिरेक्टरखौ होनो बा होदों दा बहायबो मोनसे बाथ्रा आरो जों बुजिबावनो हायाखै जे बर' माध्यम होननानै मोनसे सोदोब बहाय लिरनाय दं खिन्थु बर' माध्यमा बर' लेंगुवेजआ बेसेबां स्टेन्डार्डि जागौमोन बर' माध्यमा बेसेबां स्टेन्डार्डि दं जों बेखौ हमनो हायाखै बेखौ जों सेन्ट्रेल बर' साहित्य सभा बा एबसु बिथांमोना हयथ' क्लियारिफिकेसन होगोन साननैसोनि उनावनो जोंनि आसाया बेनोमोन जे जों सेपारेटलि बर' जोंनि सोलोंथाइनि थाखाय आलादा बिथोनखौ जों नागिरबाय थादोंमोन बेखौ जोंनि गोसोआव दाबो गोजोननाय गैया आरो बेखौ जों बे डिमान्डखौ अरायबो लाखिबाय थादों जोंनो बे आलादा बिथोनखौ बर' हिसाबै जोंनो सेपारेटलि नांगौ जे गुबुन रावखौ जोंनि गेजेरजों सोफानायनि खुनु ओंथि थाया खारन जोंनि बर' रावा आथिखालाव गोबां गोजौ थाखोआव मोनहैबाय खिन्थु प्राइमारि लेभेल बा गाहाय थाखोआव थानाय जिबिलाक लेंगुवेज बिसोरखौ जों सरजाबफानानै जोंनि लेंगुवेजखौ दावगानायाव माने बे बाथ्राया जे हेंथा होगोन बेखौ जों मिथिगौ बेखायनो जों सानदों जोंनि सेन्ट्रेल आफादनि मावथि बिथांमोनखौ जों खावलायदों जे जोंनि बे बर' मिडियाम बा बर' लेंगुवेजनि थाखाय सेपारेट डिरेक्टरखौ जोङो आलदायै होथारनांगोन जोंनि दाबिया बे थाबाय थागोन जों लखिमपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै बे दाबिखौ अरायबो खालामबाय थागोन आरो खालामबोगासिनो दं गोजोन्थों